खुलुमबाय लोगोफोर गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो आंनि गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै जा बायदि आं भिडिअ लाबोदों बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोनाबो गोजांस्रिउ मोनलायगोन। ओरैबायदि सासे लाइमोनजों माने जुनारफोर बायदि खामानि मावदों। 13 जन माने आसामिफोरा जायखौ माने पिक्कास होनबाबो जायो, रायखस होनबाबो जायो। नोंथांमोना जा गोसो बेखौनो नोंथांमोना बुंनो हागोन। आरो भिडिअखौ जागायजेननाय सिगां नोंथांमोननो आङो मोनसे बाथ्रा माने बुंग्रोनो सानदों। आरो जाय बाथ्राखौ नोंथांमोना जुदि न'आव सोरबाफोर उन्दै हिनजावसा गथ' दङ बिथांमोनखौ उन्दैनिफ्रायनो सोलोंहो जे गुड टाच ओमफ्राय बेड टाच, माने मोजां टाच खालामनाय आरो गाज्रि टाच खालामनाय। बेखौ आजिखालि स्कुलफोरावबो गुबुन गभर्नमेन्टफोरा माने स्कुलफोरावबो बेफोरबायदि माबा इडुकेसनफोरखौ होगासिनो दङ, स्पेसियेलि हिनजाव माहारिफोरखौ। गुड टाचआ जाबाय, हमना ला सोरबा खौरां सोंबाय, मा खबर, नोङो मा ओंख्रि जाखो, मा ओंखाम माजों जाखो, बा आखायाव हमनानै रायज्लायनाया जाबाय बेफोरो गुड टाच। नाथाय किसुमान सुबुंफोर दोङो उन्दै गथ'फोरखौबो बिसोरो माने नागारा, जायखौ जोङो माने नोंथांमोनखौ सिगांनो बुंदो जे रायखस होनो, दानब होनो, जि होनो बिसोरखौ नोंथांमोना बुंनो हागोन। बिथांमोना गुस्थियाव दांनो नागिरगोन, बिथांमोना जानजायनि सिङाव दांनो नागिरगोन, फेन्दाफोराव दांनो नागिरगोन, जानजायनि उनखैजा दांनो नागिरगोन। बेफोरखौ बेड टाच होननानै गथ'फोरखौ सिखायना हो। आरो गथ'फोरखौ बुंनानै होनांगो जे बेफोरबायदि सोरबा जुदि दाङोबाथाय, बेफोरबायदि सोरबा टाच खालामोबाथाय बिसोरखौ रायनानै हो। आरो बयनिख्रुइ सिगां फैनानै बिमानि सिगाङाव बा निजेनि सिगाङाव बुंनानै लानो थाखाय खिन्थाना दोननांगो। थ' दाना भिडिअखौ जागायजेननोसै। दा 19 बैसोनि सासे लाइमोन आरो बियो सासे 19 बैसोनि सेंग्राखौ गोसो थोयोमोन। आरो 31 आगस्ट खालि बै सिख्लाखौ बै सेंग्राया माने फन हरनानै बुङो जे दिनै माने बिखौ लाना खारखुमागोन। आरो बिनि थाखाय बिखौ माने लेंहरो पुने स्टेसनालागि। आरो बे जाथाया जाबाय पुनेनि खाथियावनो थाइसे गामिनि। आरो बै गामिनिफ्राय बियो स्टेसनालागि अट' गंसे लानानै फैयो। आरो अट' गंसे लानानै फैना बेयाव गोबाव सम बियो नेबाय थायो। आरो नेयै हरनि 10ता जालायो। 10ता जाबाबो जेब्ला बै सेंग्राया फैयैयाव बै सिख्लाया बेयाव जनानै खोब गाबो। आरो गाबबाय थानाय नुनानै सासे मानसिया बिनि खाथियाव थांनानै सोंहैयो जे मा जादों नोङो, मानो गाबबाय दोङो। आरो बिदि सोंनायाव बै गथ'आबो गासै बाथ्राखौबो खोन्थाजोबो। ओरैथोरै आंखौ लेंहरदोंमोन, नाथाय बियो आंखौ लांफैयासै, आंखौ लोगो हमफैयासै। आरो बिदि बुंनाय लोगो लोगो बियो जेबो बुङागारा बै जायगानिफ्राय ओंखारलांनानै दसे उनावनो सासे मानसि फैयो। आरो मानसि फैनानै बै गथ'खौ बुंफैयो जे नों जायनि थाखाय नेबाय दोङो बियो स्टेसननि बाहेराव गसंनानै दोङो, फाय नोंखौ आंजों थांफानो खोन्थादों। आरो बिदि बुंनायाव बै गथ'आ एसे मोजां मोनो गोसोखौ। आरो गोसोखौ मोजां मोननानै बियो बै अट'आलाजों माने बाहेरालागि थाङो। थांनायनि उनाव बे अट'आलाया बेखौ बुङो, नों बे अट'आव ज', बियो एसे गोजानाव दोङो, नोंखौ आंजोंनो थांफानो खोन्थादो, दै लोङोबा एसे लों। आरो बिदि बुंनानै बिनो दै बथलसे होयो। आरो जे दै बथलसेखौ लोंनाय लोगो लोगो बै गथ'आ बेयाव सेन्सलेट जायो। बेहा माने जेबो माने थर गैयै जालाङो। आरो थर गैयै जानाय लोगो लोगो बै अट'आलाया बेखौ थाइसे ओरैबायदि जायगायाव लाना थाङो जि जायगायाव माने गोजानालागि खुनु सुबुंफोर गैया, गोजानालागि खुनु न'खर न' दुवार गैया। बेबायदि जायगायाव लाना थांनानै बेखौ बे जायगायाव जिनाहारि खालामनानै बेखौ आरोबाव अट'आव दिखांनानै लाना थांना सासे गावनिनो लोगो अट'आला, बै अट'आलानि आखायाव बेखौ दिखांनानै हरो। आरो बै अट'आलाया बेखौ लाना थांनानै गंसे हटेलाव रुम मोनसे लायो। आरो बै रुम सिङाव बेखौ जिनाहारि खालामनानै गावनि लोगोफोरखौ सानैसोखौ लेंहरनानै बेखौ गासैबो बिदिनो सासेनि उनाव सासे बै हिनजावसा गथ'खौ ना देहायाव जि गांसे दोनदो, ना लोंनो दै होदो, ना जानो माबाफोर होदो। बै गथ'आ जेब्लानो थर मोनदो, बै थर मोननायनिफ्रायनो बियो
दै बिबाय थादो बिसोरनो ओंखाम उखैदो होननानै ओंखाम बिबाय थादो जि एसे माने खोबना लानो थाखाय गावनि देहाखौ जि बिबाय थादो नाथाय बै राक्षस पिशाच दानबफोरा जेबोखौनो बुजिना मोनाखै बिसोरो माने गावनि गोसोनि जि लुगैनाय बेखौनो बिसोरो मावलांबाय दोङो आरो बिदिनो हरसे थांबाय आरो नेक्स्ट डे हर जाफिनबाय नाथाय बे माने सिस्टेमा सलायगासिनो दोङो बै रुमाव सासेनि उनाव सासे सासेनि उनाव सासे बिदि फैगासिनो दोङो आरो फैयो बेफोरबायदि खामानि मावनानै बै रुमनिफ्राय ओंखारना लाङो नाथाय बै नेक्स्ट डे खालि हराव सासे मानसि फैयो जाय मानसिया बेफोरबायदि खामानि मावग्रोयो मावनायनि उनाव बै हिनजावसाया बेखौ आथिङाव हमनानै बुङो जे आंखौ दोननानै फै आंनि देहाया एकदम मोजां मोनाखै आङो नङाबा बेयावनो थैलांगोन बेफोरबायदि बुंनायनि उनाव बिबो गोसोखौ माबोरैबा मोननानै बै गथ'खौ बै हटेलनिफ्राय दिहुनना लाना थाङो आरो लाना थांनानै जाय स्टेशननिफ्राय दिखांना लाबोदोंमोन बै स्टेशननिख्रुइ 150 किल'मिटार गोजाननि मोनसे स्टेशनाव दादर स्टेशन होननाय थाइसे जायगायाव बेयाव सानै रेलवेआव खामानि मावग्रा मानसि दंमोन बै रेलवेआव खामानि मावग्रा मानसिनि आखायाव गथायना गारबोयो आरो बै रेलवेनि जेराव खामानि मावग्रा मानसि सानैयाबो ओरैबायदि लम्पट बिसोरबो बै गथ'खौ लाना थांनानै गावसोरनि रुमाव थिग बै खामानिखौनो मावो जाय माने दासो मावजाखांनानै बियो बै जायगासिम मोनफैदोंमोन आरो मावखांनानै बै गथ'खौ रुमनिफ्राय बाहेरायाव गानना दोननानै गावसोर सानैबो रेलाव गाखोनानै गुबुन जायगायाव ओंखारलांनायनि उनाव दा दसे उनाव बै गथ'खौ जि रेलवे पुलिस दंमोन बिसोरो नुबाय नुनानै लोगो लोगो बिखौ माने हस्पिटालाव एडमिट खालामो नाथाय बै गथ'आ ओरैबायदि अबस्था जादों जेन हौवा मानसि नुबानो बियो माने गिनानै होख्रावलाबायो थोर खोमफिजोबो गिनानै माने जेबोखौनो बुङा बियो हौवा मानसिखौ नुबानो एकदम माने बेलेग रखमनि जालाङो जेन माने बिसोरखौ माने आसुगुरजों खेख्लाबजोबगोन बा अख्लाजोबगोन बेफोरबायदि बिनि माने अबस्था जालांदों आरो लोगो लोगो बिसोरो जि चाइल्ड केयार बिभाग थायो बै माने बिभागाव फन हरनानै बै गथ'खौ लांहोयो जेराव माने अनलि लेडिसफोराल' फैनानै बेखौ लांफैयो आरो लांनानै बिनि जि सोरबाफोर पुलिस थानायाव माने रिपर्ट खालामदों नामा बेफोरखौ माने नागिरग्रोयो आरो बै गथ'नि जि बिमा बिफायाबो जिखालि हराव ओंखारबोदोंमोन इखालि हराव जेबो माने बिसोरो मिथियाखैमोन जे हिनजावसाया दि न'आव गैया होननानै नाथाय अखानायै फुङाव बिफाया थर मोनो जे बे गथ'आ न'आव गैया आरो बेखौ नुनानै बियो लोगो लोगो पुलिस थानायाव थाङो आरो थांनानै मोनसे माने एफआइआर बेयाव होनानै गारबोयो जे जोंहानि फिसाजोआ हरनिफ्रायनो गैया होननानै आरो बिदिनो बै चाइल्ड केयारावबो माने मिथिनो मोनो जे ओरै उमुक जायगायाव सासे मानसिया गावसानि फिसाजोखौ गोमादो होननानै माने रिपर्ट लिरनाय दोङो गतिके बै जायगानिनो बै गथ'आ जानो हागौ आरो लोगो लोगो बै जायगानि पुलिसनो फन हरो नाथाय बै हिनजावसा गथ'नि अबस्थाया ओरैबायदि जायो माने बियो रावबो हौवा मानसिजों माने नायनोनो हाला बियो नुबानो गियो होख्रावलाबायो बिदि जानायखाय बिखौ बै मुम्बाइनिफ्राय हेलिकप्टारजों सानैसो हिनजाव पुलिस लेडिस पुलिसा फैनानै बिखौ लाना थांफैयो आरो लाना थांफैनानै बेयाव ओरैबायदि गंसे हस्पिटालाव दोनहैयो जाय हस्पिटालाव माने कुनु जेन्टस मानसि गैया बिनि रुमाव जि रुम साफा खालामनाय जि माने इन्जेक्सन होनाय बा डक्टरानो जाथो गासैबो लेडिस गोजा आरो जेराव माने कुनु जेन्टसनि माने एलाउ गैया बिदिनो लासै लासै बियो एसे मोजां मोनबाय देहाखौ आरो मोजां मोननायनि उनाव बेजों जादो गासै घटनाखौ बै पुलिसनि सिगाङाव खोन्थायो आरो खोन्थानाय लोगो लोगो बिसोरो जाय रेल स्टेशननिफ्राय सिगां बिखौ लाना थांदोंमोन बै रेल स्टेशननि 100टा सीसीटीवी केमेरानि फुटेज माने चेक खालामो आरो चेक खालामनायाव मोनसे केमेरायाव माने बै अट' ड्राइभारा बिखौ लिंना लांनाय फुटेजखौ मोनो आरो लोगो लोगो बै अट' ड्राइभारखौ थांनानै एरेस्ट खालामनाय जायो मानोना बै अट' ड्राइभारा जेराव लाना थांदोंमोन बाहेराव स्टेशननि बाहेराव बै बाहेराव लांनाय जि बिनि अट'नि
नाम्बाराबो गंसे सीसीटीवी केमेरायाव माने केपचार जायो आरो केपचार जानायखाय पुलिसा हमनो माने इजि जायो आरो इजि जानाय लोगो लोगो बै मानसिखौ हमनानै लाबोनानै बिखौ जेब्ला सोंनायाव बियो गासै बाथ्राफोरखौ खोन्थायो आरो बेसां दुखुनांथाव बे जाथाया नोंथांमोनाबो खोनासंनानै दुखुबो मोनदों जानो हागौ आरो साननो हागौ जे हौवा माहारिया आसलते बेफोरबायदिनो नङा नाथाय नोंथांमोनाबो मिथिगौ गासैबो हौवा माहारिया बिदि नङा आरो सासे सानैनि थाखाय गासै हौवा माहारिखौ बेफोरबायदि होननानै बुंनायाबो माने मोजां जानाय नङा नाथाय थेवबो दाबायदि जुगाव साबधान थानाया मोजां नोंथांमोनखौ आङो गले गले बुंबाय थायो फिसाजोफोरखौ सब समावनो साबधान माने थानो सोलोंहोनांगौ दानिफ्रायनो आरो सिगांनो आं बुंलांनाय बायदिनो बेड टाच गुड टाच बे नलेजखौ स्कुलफोरावबो दा गोबां माने स्कुलफोराव सोलोंहोगासिनो दङ नोंथांमोननिखै होदोना होआखै आं मिथिया नाथाय सोलोंहोनाया मोजां जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदों चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।